नायदोलाय गाइसमान एसे माल बुक खालामना फैलायबाय आरोना माने मारै आं खोन्थालांसै र' गारियाव दंब्ला ना ओरै फुरा सोलिगोन खामानि आं दिन्थिनि र' पूरा आरोना नै मेचिनफ्रा पूरा WMM बनायदों आरोना माबायदि मेचिन लायो भाइब्रेशन जायो आरोना बेयाव माने अन्थाइखौ सालियो आंना गारिया माबा गिख्रि गाख्रा होनबाय थादोंमोनलै पार्टिखौ नायनो एसे जेबो जायाखैथ' पार्टियाबो सुवानो बर्थमान ओरैनो पार्टिखौ नायनो जेबो जायाखै ओरैनो माथो थिगानो Masih kurang. Oh, video ro. Iman kesan karena aku mal gore. Aduh, ini mesin aku ini karena. Ini fai, pokoknya horo nih. Pokoknya horbai. Mal bini bar dia sampai. Buyo pas sampai ya. Buyo saya pas sampai bay. Udah gitu kok. Mana ibu udah bisa bar sampai bar nanti bisa. एबार लड होसिगोन आरोना नै फैबाय एबार सुरु बकेटफ्रानो जालालै माथो नै बकेटानो जाला नै फिन मानो सेस जामजोब्बाय माथो मा अबस्था अबस्था गैला माथो फिनफ्रानो माबा माबि सोलायनायसो माबा रडनो बायदिसिना सोलायलायनायसो अबस्था गैला आइया मा जाबावगोन बेलाय
बेसां गारिखौ हिलायलायदों माथो बेलाय थ' लोगोफोर जोंना खामानिया बेनोसै आरोना उफायथ' गैया ड्राइभारनि लाइफ जाहैबाय ड्राइभारनि सिगां उफाय गैया गवालपारा लांसैलाय गवालपारायाव माने 4 लाइन सोलिबाय थादों नालाय गवालपारा लांगोन आरो दायो फुरा गंसेया लागावगासिनो दं नै थ' लोगोफोर बेखौ सेमफायो आरोना जेनेबा बियो बेलेग हाजोनिफ्राय लाबोनाय हाजों अन्थाइजों मिक्सार आरोना नै ओमफ्राय बिनिफ्राय बेखौ बै मिलाव होबाय बै 1 नम्बर मिलाव होनानै नैबो 2 नम्बर मिलाव फैबाय 2 नम्बर मिलाव फैनानै मा जायो मिथिबाय नै बिदि एमएन जायो नै फुरा बिदि एमएन सिफायो आरोना नै बेखौ बे हाराव हाथाव फुरा दंना दायो नै बे फुरा जाम माथि नालाय इयो हाजों अन्थाइजों नालाय ओमफ्राय दा बेखौ बै मिला गंनैखा नालाय बै फार्स्ट अन्थाइ गिदिर सेमफायग्रा बै मोनसेया बे फार्स्ट अन्थाइ सेमफायग्रा आरो अन्थाइ गिदिर सेमफायग्रा आरोना ओमफ्रायथ' नैबे जाहैबाय सेकेन्ड